ओमफ्राय जुरि माथो सानखो नोंलाय? माथो दाना बिहामजोजों मोजां रायलायबायलाय? हा मारैथो रागा जोंबाय थानांगौसै, जिबाबो फिसालानिनो बिहामजोबा। हा नोंहालाय बिहामजोनि ओंखाम संनाय खावनाय जानो मोननानै गोजोनाखै होनबा? इस बेबायदि नङालै जुरि, बिहामजो थुनथुलिनि संनाया खिन्थु आलादामोनलै, नोंनिजोंबो हाया। नाथाय खोथायानो एसे आलादामोन आरो। दा बिहामजोनियाबो गोथाव, गाज्रि नङा। दे जागोन दे, लासै लासै गोथाव मोनलांगोन। आरो संनोलाय गथ'आलाय रोङो रोंनायालाय। मानोथो बिहामजो जाफैथारदोंलै, रोङाबा जागोन बे। नै बिफा, ओमफ्राय जोंहा मेहेरासो एसेबो माबा मोजां मोनथारासै, रागाल' जोंबाय थाबाय, न'आवनो थानो बाबाय बुंगासिनो गथ'आ। न'आव थानो बानालाय मा जाबावनो, दालाय आरो गावनि बिदासो दा, लाबोग्रायाबोथ'। अनलायनांगोन, अनलायनानै थायाबा न'खर गंसेया बायलांगोनसो माथो। बेनोथ' जाहैबाय। ओमफ्राय आं मा सानो मिथिगौना सोरां, माने दा आंनि फिसालानि जिउआबो एसे नायनांगोन, गोदाव सोराव जाबाय गेजेर समाव। दा गाव खुसियै थाफिननो गोसोबालाय आंनिफ्राय माथो माबा हेंथा जानो न'? औलै जुरि। दा सनाखौबो बिबाजै गनायथोंसै आरो लासै लासैनो। आंनि फिसालानि खुसियानो दा जुदि सनाबा। मा मानिनोलै मा गनायनो, आं गनाया बेफोरखौहाय। दरखार जाखायाखै आंहा। आरो नोंसोर गनायनो गोसो गनाय, आंनि बिबाजै थिबाजै नङा बियो, जेबो साना आं बिखौ। खालि सोरांनायनि मोनानि सना सना सना, बे न'आवनो सना गोजासै। जाबायसै दे आबा, बे मोनसे खोथाखौ लानानै नों बिदि थाबाय थानोसै होनबा? जोंबोथ' गोसोआव गाज्रि मोनदोंमोन, नाथाय जोंबोथ' मिलायनानै थानांगोन ना। बिमाहा बिया नङा बिबाय माथो बेबो, आरो दा मिलायनानै दङ। बा एसे गोदै गोदैयाव मिलायहांबानो नोंसोरबो मिलायफानोसै होमबा? बिनि प्लेनिंआ बेफोरबायदि नङाथ' आयै, डेन्जार प्लेनिं खालामनानैसो फैखादो बियो साइसआव। मा प्लेनिं जानांगौ जाखो आबा? हा संसार जानो फैनाया प्लेनिं जायो नामा? आबा, नोंबो बारा गोरोन्थि बुजिबाय दाथासैलै। दा नोमबाजैया सोलायबायनो, मोजाङै नों दाजों संसार जानोसैनो। दे आबा, जेबो दा बुंसै नोंबो, सिरि सिरि मिलायनानै थादो। नेभार आफा, जानो हाया बियो। ओमफ्राय मा मेहेर, नों आंनि फिसालानि खुसिखौ नायनो हाया नामा हो? नायनो हायाबा नायनो हाया होनना बुं आबा। नोंनि बुंनाय मथलबा खालि सनाखौ सैल' नङा, माने नों दानि खुसिखौबो नों नायनो हाया हाया जादो र'। नों दाखौ नुदोंना नोङो? थुनथुलिजों बेफोरबायदि जाथाय जानायनि उनाव दासो खुसियै थानो हमदो, बेखौ नुवाखै नोङो? मा होनदों आयै? माने बे नोंनि फिसालानि खुसिखौ आं नायनो हाया, ओमफ्राय आंलाय सोरथो? औ, नोंनि असे बिदाबा नों बेफोरबायदि सानद्रायाबो जानो हागौमोन। एसे मिलायनानै थानो सोलोंगौमोन, नाथाय नङा जे। बेखायनोसो नोङो एसे बोरैबा नायनो बाहां माहां बिदि खालामगासिनो ना आबा। बा आयै, एसे गिदिर गिदिर खोथा, बेबो सोरनि थाखाय? आंखौसो नों बेबायदि बुंबावबाय। आं आदाखौ आदा साना नामा? जुरि, मा बुंलाबायखो नोंलाय? जाबायसैहाय सोरां, जाबायसै। एसेबांबो माथो गाज्रि खालामनो आंनि फिसायालाय, गोदान संसार जानोल'सो नागिरदों। दा जोंनो जुदि गनायनो हायोबा बे नोंसालाया मानो हाया बेलाय? आरो खोनासं मेहेर, हिनजावा नोंनि लाबोआखै नङाना, मालाय नों दानिसो दा। बेहाय मालायनि संसारखौ नों एसेबां बेफोरबायदि मेगन सानायथां माथां खालामनो दोरखार गैया। आरो गोसोब्ला नोंबो लानानै फै बिहामजो। बा दिनै आयै, नों बिदिबा आंखौ प्रुभ खालामबाय न', आं नोंनि फिसाला असे नङा, बेफोरबायदिनो। माबेबा मोनसे बाथ्राफोराव बुंनांगौबो जायो, बांद्राय अख्रा दिन्थियोबोला। आरे, आं मा गाज्रि सानदोंब्रा? आं जि नुदों आयै, जा नुबोबाय, बेफोरखौ साननानैसो बुंदोंमोन दा। नाथाय दे, जेबो नंला। नोंसोर आंखौसो गाज्रि मोनबाय ने? आरो एथ'बां फाराग माबालायबावदोंना नों आयै, आदाजों आंजों असे असे नङि, देलै दे। हामालै जुरि, सिरि थादो, आरो आबा नोंबो सिरि थादो दे। सोरबा मोजां जानो नागिरनायखौ मोजां जाहोनो नांगौ, मिथिबायना सोरां नोंबो? बांद्राय आरो बेखौ गनाया माया बायदि बायदि बुंबाय थायोब्ला माबायदि मोनगोन बिसिनि गोसोआलाय? आंनि फिसालायाबो संसार जाथोंसै आरो मोजाङै गोसो खुसियै। दिनैनिफ्राय बिसिनि खोथाखौ सावरायलांला नोंबो मेहेर। खोनासंनो बाबाय आङो। जागोन दे आयै। नाथाय आं जेबो गाज्रि लुगैयाखैमोनलै नोंसोरसो आंखौ एथ' गाज्रि मोनबायलै, बेबो बे हिनजावनि थाखाय। दे दे, सावरायबाय थाला, आङो जेबो मिथिला। बा नुदोंना आफा, आइया मा बुंलांदों आंखौ आदाजों आंजोंखौ फाराग माबालायबावदोंसो दिनै, फाराग बासिलायबावबाय आइया। दसेयावनो आइखौ एथ'बां गोसो बोनानै लाबाय नालाय बियो, हायना मुलिसो होखादों बियो। आफा, बुंखादों आङो, बे सनाया हायना मुलि होजोब्बाय नोंसोरखौ। गासिबो धंस' खालामजोबगोनलै बियो, अब्लासो बुजिगोन नोंसोरो। आंखौ आइया दिनै गदायनि फिसा माबा माबि बेफोरबायदि बुंनो सानदोंमोन न', बुङाखैसो। नाथाय मेहेरा बुजिबाय। नङालै आबा, बेफोरबायदि नङा, नों मानो बिदि सानदों? नोमाया एसे टेनसना बांबानो बेना जानला मानला बुंलाबायो।
नोंसिनि मेगना एकदम खाथे जाजोब्बाय बेजों आफा जेबो मिथिला नोंसोरो मा मोजां मा गाज्रि नाथाय मेहेरा बिदि संनाय फुदुंनाय जेबो लोङाखैबो जायाखैबो ना एखायनो असर जायाखै आंनाव था दे जेबो बुंला आं दिनैनिफ्राय बेबायदि नङालै आबा मानो बिदिब्रा नोंसोरो ओरैबा ओरै सासेया बेखौ दाय सासेया बैखौ दाय हामालै आबा मिथिला आंहासो दाय जायोथ' आंखौ दिनै आइयाबो बिदि बासिलायबावबाय ओइ आबा रथ'लाय रथ' मा जाबावगोनलै बिसोरजों बे आबासानि थाखायनो जाजोब्बाय ओजों बिहामजोनि दावराव मानो लाबोनांगौ बे दावराव खालामफैबाय दावहानो न'खरावसो बिमाजों फिसालाजों बिमाजों आसरितलै ओइ खर' गरम मोनलायथारोलै बिसिनि खोथा सानब्लाथाय हायना मुलिनोलै बबावलाय जोंखौलाय हायना मुलि होबाय बायनोब्रा थोद जानाय नंला आङो मोनसे खामानिखौनो मावनांसिगोनदां बे अखाफोरनि न'आव थांनानै रायलायहैनांसिगोन आङो एसे मोजाङैनो मोजां गाज्रिनो ओमफ्राय आंनि फिसालानि थाखाय रायथिहैनांसिगोन आं बेखौनो बिहामजो नङाबा बे आबाया बे थुनथुलिनि फाग्ला जायोबा मा जानांगौ जाखो हायना मुलि होयै माबा बेफोरबायदि मुहिनि होयै बोथारबाय बे आंनि फिसालाखौ दा गोदो इगनर खालामलायनाया रिजेक्ट खालामलायनाया आह मायबा आंनि फिसालाखौसो नांगौ जादों बेनो गोदो आंबो नोंखौ गनायनो थाखाय राजि जाबावबायसोमोन मिथिबायना फिसाला जेला लाबोदोंमोन नाथाय बै समाव जोंखौ बेसे लाजि फोनांदों बेफोरखौ जेबो बावनानै थाङाखैहाय नै आइखौ एसे बुरखायाबा जानाय नङालै रागा जोंनानै थाबाय थासिगोनलाय बे अखाफोरखौ नङाबाबो बेलेग हिनजावखौबाबो आङो बिहामजो लाबोना होफैसिगोनहाय जानाय नंला बेखौ नेबाय थाबा नङाबा बबावबा मा फाग्लासो जानानै बेखौसो मालाबा लाबोफ्रांलायलांगोन आं आरो बेफोरबायदि जानो होथारा आङो बेखौ बादा होबाल' जानाय नंला मानिखानाय नंला बियो आयै न'नि दाउखौनो मासे सिथानसै नामा दिनै अनलाजों दाउ जानो गोसो जाथारदोंलै हांलाय माथो मिथिगौ नोंहा जायो ना जानो लुगैदों मा मिथिगौ थांनानै जाहैबानो जाबाय आलासि नोंहा ओइ आयैलै मानो रागा जोंबाय दं नोङो बिमानि रागा जोंनाय बिमानि मोजां मोननाय नोंलाय माथो मिथिगौ नोंहालाय गावनि गोसो बायदिसो खालामखायो बिमाखौलाय जेबोखौनो साना अब्लालाय दिनैलाय माखौ सोंफ्लाबायथारदोंसै जे गोसो बेखौनो खालाम संनानै जानो गोसोबा जाबानो जाबाय आरो नोंनि आखाइनिया जे बेसे गोथाव जायो मा मिथिनो नों आयै आरो नों जेरै सानदों बेफोरबायदि जेबो नङा नों मानो रागा जोंदों नोमानि आखायावलाय जादु दंना आबा बेखायनो आखाइनि संनाया बिमाना गोथाव जायो आरो आयै बिमानि संनायाव बिमानि अननाय थाफायो दा बेखायनोसो गोथावसिन जायोब्रा रावनिबो संनाया हाखायालै बिमानि संनायजों माखौबासो थुनथुलि मोनाव थांबाय थायो आलासि जाहैबाय थायो मालाबा ओंखाम जाबोनाया न'आव जाफैया बिसिनावनो जाबोयोसोदां मा रिस्ता दंहाय नोंहा बेजों इसेबांनो बिसिनाव एथ' थांलाय फैलाय बिमा बादा होसेयावबो प्लिज आयै नोंखौ बिदि रागा जोंबा समाया नङाना नों आंखौ रायब्रा नाथाय गुबुनखौ रायनो नाङालै हाजार रायनो गोसोबा नों आंखौनो राय गुबुनखौ एथ' बोरैबा आसि थुयै नों बेबायदि बुंबाय थानाङा थुनथुलिनि एसेबांबो दाय गैया बिनि अननायावसो गोजावबाय नामा नों आबा ना मेगना आन्धा जाबाय हो खाना जाबाय नोङो ओहो आयै आंनि गोसोआ बेबायदि गलिलाबायग्रा नङा बाट नोंनि रागा जोंनायासो एसे बोरैबा नांदों आंखौ नंथारैनि बिदि रागा जोंनाब्रा आयै औ आं थाङो बाट खालि आंनि लोगोल' बियो मिथिबाय आच्छा बिमानि एसे बादा होनायाव मानो थांबावनो आं नोंखौ प्रब्लेमाव गोलैजानो गियो आबा गोसोआव दङना बे मा खालामामोन मोनसेबो बावाखैलै आयै गोसोआव दंजोबो नाथाय नों बिदि सानबाय थानाङा बिखौ बिमानि बोसोन होनायनिख्रुइ बिनि माबा खोथायासो बिराद इम्परटेन्ट जाबाय ने नोंनि थाखाय नङा आयै बिदि नङा होमबालाय माथो आबा माने नोंथ' मिथिदोंना मिथियाखै मिथिखाबायानो दां बेहाथ' आरो फिसायजोंबो गैबावलानो होमबा बेफोरबायदि हिनजावजों मानो रायज्लायो नोङो आरे बयबो जानो होननानै जायालै आयै गावबा गाव खाफालसो बेफोरो नों मालायनि खाफालखौ एसेबां दुसि नाङाब्रा बेस्रा थुनथुलिया मा हालोदाव दङ दिनै गावसो मिथिगौ आरो फिसायासो बेखौ थगादोंलै गाव नङा ओमफ्राय नोङो जेनेबा बिनि गुनखौ आंनि सिगाङाव मानो बुंबाय थायो हो ना नों बेखौनो लानो गोसो जाथारबाय आबा दायो बांद्रायलै नोंनाबो एसे मोजाङै बुंब्रा खुगाफोरा बुंजानाय खामानि मावोबा बिमाजों बुंजाखागोनानो बिमानि बुंनायखौलाय आरो मानो गाज्रि मोनो नोंलाय खोथाया नंखाय नङाबासो गाज्रि मोनखागोन दा नोंलाय गोजान जानोबा जाबाय था बेफोरबायदिजों आं खाथेर साथेर गैयाहाय आयलै मा रावजों बुजायगोन आं आयै नोंखौ आं थुनथुलि मोनाव थांनायखौ गारा आयै थेवबो उफाय गैया मा खालामनो गोसोआ मानियाना नाथ' आं थुनथुलिजों रायलायनायखौ बन्द' खालामगोन आंनि गोसो आयै बियो औ नोंहा बुंनांगौखौ बुं नाथाय बे खोथा मोनसेखौ आं मानिनो हानाय नङालै सरि
हाथरखि बाजै हाथरखि बाजै मा बुंखो नोंलाय आरो सोर नों गथ'? नों आंनि हाथरखि बाजै नों बेहाय मा खालामदों आरो बेफोरबायदि बोरै जानो हानांगौ दे? ओइ साइख्लं नों मा बुंलाबायखो? आरे सनालि नों आंखौ बहाय लाबोखो? बेलाय बोरै माने उरायनानै बिब' जानांगौ दे? आंनि बाजैसो दा बेलाय। होद साइख्लं नङालै बेलाय उरायनानि बिब'सोलै बिब' अखाफोर आब'आ बेनो। नों आंखौ बारा थगायनो दासान। बियो जोंनि बाजैसो, आंनि बाजै। बाजै आं बिराद आसरित जाबाय नोंनि महरखौ नुनानै दिनैसो बेसेबा बोसोरनि उनाव। नोंखौना जोंथ' थैबायसो नंदोंमोन, नाथाय नों जिन्दा दं बाजै। बे साइख्लङा मा जाखोलै? आं सिमाङाव दंना मोगथाङाव दंलै बाजै? ओइ गथ' मा जालाबायखो नोङो आरो मा बाजै बुंबाय थाखो नोङो? सोर नोङो आरो मानो फैयामोन बेवहाय? नुबाय बाजै हाथरखि। नोंनि माथोआबो एकदम जोंनि बाजै, आंनि बाजै बायदिथार। टेनसनजोंनो साइख्लङा बिदि जाखो ना माखो दे? माथो रायज्लायनोसो फैदोंमोन बे, मा बाजै जाखो? हाट मा बाजै जालाबायनो बेलाय? आं नोंनि बाजै नङा। नङा नों आंनि बाजैसो। बाजै हाथरखि आदाया नों थांनायनिफ्राय बेसेबा दुखुआव दंमोनलै, दासो एसे मोजां फैहांबावबाय। आं अखाफोरसो हाथरखि बाजै नङा आरो मानो बाजै बुंदों नों आंखौ? बाजै हाथरखि नों आंनि बाजैसो, नों आंनि आदा मेहेरनि बाजैसो नोङो। मेहेरनि बाजै? ओमफ्राय नों गथ' मेहेरनि मा जायो? मा जायो नों मेहेर मोनहानि? ओइ साइख्लं नों मानो फैयामोन बेयाव, बावगारबाय नामा? ओमफ्राय नोंलाय उरायनानि मा जायो? नोंथ' आंनि बाजैसो, बोरै उरायनानि बिब' जाफैखो?